आखाइजों बख' जासिगोन दां आखाइजों बख'दो जायगाया माबायदि आसोल मोजां ना मोजां माने अन्थाइ बिफां लाइफाङा एसे खम बिफां लाइफांफोरखौ एसे गायना होयोबा मोजां जागौ नामा जायो नाथाय एसे दैनि प्रब्लेम नालाय दैनि प्रब्लेम जेब्ला भुटाननिफ्राय दै हगारहरो ना अब्ला प्रब्लेमफोर जानो हागौ बेखौथ' हगारलाबाया हगारनाया जायगाया मोजां आरो फ्रेस मोनफैयो इन्ड' भुटान बर्डार मोनाबिलि पिकनिक स्पट नोंथांमोना सोरबाफोर फैनो गोसो दंबा फैनो हागोन रानिखाथाजों फैनानै ओरै दागगारियावहाय फैनांगौ दागगारियानो गोलैयो एरियाया फार्स्ट अफ अल हेपि निउ इयार लोगोफोर इन्जय खालामदों जोङो दिनै हेपि निउ इयारनि जोङो दा दङ मोनाबिलि गोदान पिकनिक स्पट बियो चिराङावनो दङ थ' आं दिनै बेवहाय फार्स्ट टाइम फैदों ओमफ्राय बुरा फैदों जों फेमिलि लानानै फैदों दा जों बेवहाय दसे बेरायनोसै पिकनिक जानोसै ओमफ्राय थांसै नायनोसै जायगाया माबायदि दाख्लैहाय थांखांबाय माबायाव फेबसुआव आंनि भिउआव फेबसुआ बेनिफ्राय साबसिन मोजां बेबो गाज्रि नङा खिन्थु एसे सायाया एसे खम बेवहाय बांसिनानो सान्दुं जायो ओरै इन्डिया ओमफ्राय ओरै आंनि उनथिं भुटान बटिंफोर खालामनो बिराद मोजां जागोन बेबायदि दैयाव बटिं एडभेन्सार बटिं आकाश दैया गुसु ना गुदुं जोङो ओरैनिफ्राय थाबायबोनानैहाय ओरै नैबे जायगायाव मोनफैबाय आङो नोंथांमोननो देखायनो होननानै आं नोंथांमोनखौ लाबोथारबाय मेंबाय खिन्थु दा ओमफ्राय ओरै फैथारनानै दैया मोननै गावस्रानाय मोनफैबाय मोनसे जाहैबाय नैबेजों ओमफ्राय मोनसेया बैजों नोंसोरनो मोनसे खोथा शेयार खालामनो आं बेबायदिनो थाबाय फैनायाव ना मोनसे हठात करि मा नुदों फैबाय थानायाव नोंथांमोननो देखायनो मामोन बियो मैदेर खि थ' बेवहाय मा जों बुंनो हायो थ' बेवहाय मैदेरफोर फैयो निस्सय ओंखायनो जों मैदेर खिखौ लोगो मोनदों गिनांगौ होनबा हारसिं बारा थाजानाय नङा लोगोफोर थाब थांनांगोन न'आव आखाइजों बख' जासिगोन दां आखाइजों बख'दो गुदुं ना जाबाय Gila, udah kayak efek tuh. Kari ulang kan? Sahabat, asal langgaran ke kalah salah.
जाबायलै एसे फसंबावनाय देनाय फसंबावनाय